गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सुबुं दावबायारि बिरखंआव जिबौ मोनदों। एयार इन्डिया एक्सप्रेस बइं B737 उराङाव जिबौ मोनदों। केराला कालिकटनिफ्राय थांनानै दुबाइआव सहैनाय उनाव बे जिबौखौ नुनो मोनो। दावबायारिफ्रा जेबो खहा जायासै आरो गाहामैनो गाहाम सहैनो हायो होनना मिथिनो मोन्दों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफाथा दख'रा दिपा ननारि गामिनि बल्लभत गुरुं आरो साबित्री गुरुंनि फिसाजो दीपिका गुरुंआ दासान्दि सोलिबाय थानाय 49 टाइम्स प्रेजेन्सनि 10 टेलेन्ट हान्ट्स मोसानाय बादायलायनायाव फाइनाल राउन्डआव फाइनाल कन्टेस्ट महरै सायख'जादों। बेनिखायनो दासान्दि दीपिका गुरुं बिथांनो गोबां भटनि गोनांथि जादों। बेनिखायनो दीपिका गुरुं बिथांनि नखरनि गामिनि सुबुंफ्राबो भट होनानै मदद हेफाजाब आरो देरहासार खालामनो रायजो राजा बयखौबो खावलायहरदों। भट होनायनि जोबथा खालार 14 दिसेम्बर आरो भटखौ 57575 आव ट्रेन्स TS09 SMS एबा मेसेज लिरनानै बिथांनो भट हरनो हागोन। चिराङाव बेखेवना होबावबाय आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ। सुबुंफोरा गोदान बोसोरखौ बरायनो गोदान बोसोराव रंजानो बाजानो बयबो नेनानै दं। नोंथांमोना गोसो गोथारै गोदान बोसोरखौ रंजा बाजा बरायनो सानदोंब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझारनि आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव रंजाहैनो हागोन। मानोना नोंथांमोननि थाखाय सिडली ब्लकनि भिडिअ'आ कुमार नार्जारिनि आखाइजों बेखेवना होबाय समायना मिथिंगा नुथायजों बुंफबनाय बिमारिनि सेराव थानाय आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ। खुंफुं आफादा फोरमायनाय बायदिब्ला बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे देंखो मोनाबिलिबो लाफानाय जादों आरो बे देंखो मोनाबिलियाव मुंदांखा देंखो रोजाबगिरि फुकन बर' आरो जाखांफु महरगिरि मनिसा मोसाहारि, फुंबिलि बसुमतारी, बिग्राय बर' आरो लक्ष्मण ब्रह्म बिथांमोना बाहागो लाफैदों। देबारगाव पिस्टिसनि सिङाव थानाय तुलुपारा गामियाव गोदानै लुफुंजानाय गंनै PMA YJ न'खौ बेखेवना होदों। क'क्राझार जौगांखोन्दो टिटागड़नि देबारगाव पिस्टिसनि बेन्दोंआव आथिखालाव गासै 6 PMA YJ न'खौ लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव दिनै गिबि खेबनि थाखाय तुलुपारा गामियाव गंनै न'खौ दिनै बेखेवनानै होबाय। प्रभेश रायनि बे गोदान लुफुंनाय न'खौ बेखेवनानै होयो देबारगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिजितगोरा बसुमतारीया आरो टंकेश्वर रायनि गोदान न'खौ बेखेवना होयो देबारगाव ब्लक नेहाथारि अशोक गयारि बिथाङा। हाबाफारियाव देबारगाव पिस्टिसनि मासिगिरि आरो तुलुपारा गामिनि गावबुरा लोगोसे पिस्टिसनि सिङाव थानाय इउपिपिएल आरो BJPनि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। गोमानानै थानाय कनक औवारिया न' सफैबाय। सालाकाटि पुलिस थानाय बेन्दोंआव थानाय जलफाइगुरि गामिनि बिरेन्द्र औवारि आरो रुंसारि सीता औवारिनि नैथि फिसाज्ला कनक औवारिया थांनाय डिसेम्बर दाननि 3 खालार मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय गोमानानै दंमोन। गोमानानै थानाय कनक औवारिया गाहामैनो दिनै 10 दिसेम्बर सानजौफु समनि 12 रिंगायाव न'आव गाव हारसिङैनो नुजाथिफैबाय। हाग्रामा महिलारिया 2 बोसोर BTC एसेम्ब्लियाव नुजाथियाखै। हाग्रामा महिलारिनि सायाव देबरगाव बियाबनि रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन रायजो राजानि बाथ्राखौ BTC एसेम्ब्लियाव दैखांनानै होगोन आरो रायजो राजाफोरनि मदद खालामगोन। नाथाय बिथाङा रायजो राजाफोरनि जानानै दिनैसिम एसेम्ब्लियाव खेबसेबो नुजाथियाखैसो होनना देबरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरि अशोक गयारिया खौरां बिजोङाव बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमानि खना खनलायाव थानाय बर'फ्रा खौसेथि ओंखारबोनानै हारिनि थाखाय खामानि मावलांनांगोन होनना निरुपमा बसुमतारीया बुंदों। नैथि बोसोराव जथुम्मा कामरुप नोगोरमा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो थामथि गुवाहाटी जिल्लानि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुम्मा आरो सेथि दक्षिण गुवाहाटी बर' कचारी महिला कमिटि जथायै जथुम्मा खुंनाया दिनै नैथि सानाव आगान सुरबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आदारनि आंखालाव हाग्रानि मैदेरफोरा गामियाव फैना उतपात खालामफैदों। बाक्सा जिल्लायाव मैदेरनि उदखार। सामफ्रामबो मैदेरनि गाग्लोबनायाव न' बां सिलिंखार। बाथाबारि हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय खालसु सादालथाना बायदि बायदि जायगायाव मैदेरनि उदखारा सामफ्रामबो बांदों।